दिनै जों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड प्रग्रेसिभ हिसाबै गा 37थि पार्टिस सान खुंदों मानोना दानिफ्राय 37 बोसोर सिगाङाव एनडिपिनि गिबि खुंफुं जादोंमोन बे समाव एनडिपि नङामोन बर' सिकिउरिटि फर्समोन आरो बे दिनैनि तारिखावनो अर्थात 1988 मायथाइनि दिनैनि तारिखावनो गिबि मुंख्लं बिबांबरगोरा मुंख्लं जादोंमोन बिथाङा बे बिबांबरगोरा जोंनि गिबि मुंख्लं बिथांनिफ्राय आरम्भ खालामना दासिमहालागै जोंहा 2000निबो बांसिन आफादनि मावथि लोगोसे आफादखौ मदद खालामग्रा सिभिलियान माखासे एनडिपि सोमावसारनायनि मुङाव जिउ बावलांबाय आरो दिनै बे सानखौ जों बोसोरै खुंबोदों आरो बे सानसे हाबाफारिनि गेजेरजोंनो जों आफादनि जेसेबां मुंख्लं जालांबाय आफादनि गासैखौबो गोसोखांनानै जोंनि जाथि दावगालांनायाव बिथांमोनखौ जों थुलुंगा मोनबोबाय थादों जों आसा खालामदों जे बेहाय जोंहा फोथायनाय दं जे जाय जाथिया गावनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ सिबिनो आरो फुजिनो रोङा बे जाथिया माब्लाबा दावगालांनो हाया आरो बेखौ साननानैनो जों बिथांमोनखौ गोसोखाङो आरो बे मुंख्लं सानाव जों बिथांमोनखौ गोसोखांनानै जों अन्तत जोंनि फैगौ समनि खामानि मावलांनो थाखाय जों थुलुंगा मोनो बेनिल' नङा दिनै बर' हारिनि गुबुन गुबुन संगठनबो गासै जि सोमावसारबोदों बे सोमावसारनायाव 5000निबो बांसिन मुंख्लं जालांबाय आरो बेनिखायनो जों जे मुंख्लं सानखौ मुंख्लंखौ आसलथे एनडिपिनि आबसुनि मुंख्लं बा बिएलटिनि मुंख्लं होनालासिनो जों बर'नि मुंख्लं होननानै गनायनो हानांगोन आरो अब्लासो जों जाथि हिसाबै थांना थानो हायो दिनै एनडिपिनि जि सावरायनाय बे थिग लामाजों थांगासिनो दं आरो जों आसा खालामदोंमोन बे रोखोमै थांबाय थायोबा बर'नि जि जेंनाफोरखौ बोस्रांजानो बारा सम नांनाय नङा भारत सरकार आथिखालनि जि भारत सरकार बिथांमोना अन्तत भारतनि गुबुन गुबुन जायगायाव जि सशस्त्र संग्राम खालामनाय समस्या दं बेखौ बोस्रांनायनि मोनसे गोनांथिखौ सानदों आरो बेनिखायनो जोंनि नर्थ इस्टआव नागाफोरनि जि समस्या आलफानि जि समस्या एनडिपिनि जि समस्या बेखौ बोस्रांनो थाखाय बिथांमोना सिन्था खालामदों आरो भारत सरकारनि जायफोर थान्दै जे सावरायगासिनो बिथांमोना बे खोथाखौ फोरमायदों जे थाबैनो समस्याखौ बोस्रांनांगौ आरो सावरायनायाव गोसो होनांगौ बे बाथ्राखौ सरकारनिफ्राय जों बेखौ आसा खालामदों जे बर'नि जेंनाया अन्तत बारा गोबाव नांनायल' जोबगोन जों दिनै डेट गेरेन्टि होनो हाया अमुक तारिखखालि मासनि भितराव बा अमुक सानावनो जासिगोन होननानै खिन्थु बारा गोबाव नांनाय नंले बेखौ बुंनो हायो जोंहा बर'फोरनि जि मोन्थाय बेखौ मोननो थाखाय जिहेथु जों सम सम आन्दलन खालामबाय आरो दिनै बे सोमावसारनाय बे गणतान्त्रिक सोमावसारनाय जों एनडिपि हारसिङै सोमावसाराखै बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद दं पिपुल्स जेनेरेशन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट दं आरो बे संगठना सम सम भारत सरकारखौ प्रेसार हिसाबै अर्थात जोंहा जे जेंना दं बेखौ गोसोखांहोनो थाखाय आन्दलन हाबाफारि लायो आरो जों मोनथाम संगठनजों 16 तारिखखालि मोनसे हाबाफारि लादोंमोन बेखौ जों पस्टपन खालामनाय 23 तारिखआव लांनाय जाबाय 23 तारिखखालि जों उदालगुरियाव मोनसे सुबुं गौमा खुंगोन आरो बे सुबुं गौमा खुंनायनि बेनि गेजेरजों जों भारत सरकारखौ गोसोखांहोनो नागिरदों जे बर'फोरा मोनसे जेंना दं बेखौ थाबैनो बोस्रांनांगौ आरो दिनै जोंनि जि सावरायनाय बे दासिमहालागै डेट गैसोआखै खिन्थु सेप्तेम्बरनि भितराव सावरायनाय जागोन होननानै जोंनो दाखालि बावैसो जों लोगो हमनाय इन्टारल'केटरनि बुंदों निस्सय जों आसा खालामदों जे सेप्तेम्बरनि भितराव जों सावरायनाय जागोन आरो बेबायदिनो जों जेसेबांहाय थाबै सावरायनांगौ भारत सरकारखौ सावरायदों आरो जेसेबांनो थाब सावरायगोन बेसेबांनो जोबनायनि लामायाव फैगोन आरो बेखौ सरकारखौ सावरायनाया थाब जानांगौ आरो बिथांमोना बेखौ फालिगोन होननानै आसा खालामो दिनै जे मुंख्लं सान आरो एनडिपिनि थाखाय मोनसे गोसोखांथावना गोसोखांथावना सान बर' जातिनि थाखायबो मोनसे गोसोखांथावना सान आरो बे सानखौ फालिनायजों लोगोसे दिनै एनडिपिनि साफ्रोमबो सोद्रोमा आरो बर'नि मोजांनि थाखाय साननानै खामानि मावबोनाय गासैबो संगठनफोरखौ जों खावलायनो लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ जे जों जोंनि जेंनानि थाखाय नांलांबाय थानांगौ नाजालांबाय थानांगौ खारन जाय जातिया नांनो रोङा नाजानो रोङा दलरै जिरायनानै रायजो जानो लुगैयो बे जातिया जाति हिसाबै थांना थानो हाया बेनिखायनो जों मेङाजासे बायाजासे
बर'आ गावनि राव हारिमु सोलोंथाइखौ गोख्रोङै फोथांना लाखिनो हानाय सम सफैयागौमानि बर'आ गावनि हाखौ रैखाथि मोननाय सम सफैयागौमानि बर'आ गावनि राजखान्थियारि मोन्थाइखौ मोननायनि सम सफैयागौमानि आरो बर'आ गावनि रोखा सिनायथिजों मोनसे जाति हिसाबै थांनानै थानो हानायनि बेबायदि बारहावा सफैयागौमानि जों नाजालांबाय थानांगोन आरो बेनि थाखाय जों साफ्रोमबो थामथियारि जानांगोन।